गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं लाबोनो सानदों PM नरेंद्र मदिनि उनावहाय सोर PM जागोन, जोङो सोर सोरखौ नुहुरो आरो सोर जायोब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे मुलाम्फा जागोन आरो जोंनि भारतबर्षआवहाय जौगानाया फैगोन। बिनि सायावहाय आङो मोनसे टपिक लाबोदों। नोंथांमोना दिनैबो बे भिडिअखौ अनसायगोन होननानै आङो सानो। आङो दिनै बारा गोबाव भिडिअ लाबोनो सानाखै आरो आङो गुबुन भिडिअबो लाबोनो सानाखै। आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय फैबाय थागोन समावहाय नरेंद्र मदि रिटायार जानायनि उनावहायब्ला बिथां जिरायनायनि उनावहाय सोर PM जागोन, बिनि सायावहाय प्राइम मिनिस्टार जागोन, बिनि सायावहाय आङो सावरायनो थाखाय थामथिम जाबाय। दिनैहाय जोंनि भारतबर्षआवहाय PM जागोनखौ जोङो साबा मानसिखौ जोङो नुहुरो। सोर नोंथांमोनहा थाम्बनेलाव नायनानै बेनाराव नायनानै बुजिखाबाय जानांगौ। बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो थाखाय थामथिम जाबाय। आरो सोर PM मोनोब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां जागोन आरो सोर PM जायोब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय लस जागोन, बेखौनो आं नोंथांमोननि सायावहाय नोंथांमोननि गेजेरजोंहाय सिगाङावहाय आङो शेयार खालामनो सावरायनो थाखाय आङो दिनै थामथिम जाबाय। जोङो से नाम्बारावनो मोननो हायो रायजो राजाफोर योगी आदित्यनाथ। दानि उत्तर प्रदेशआव सोलिबाय थानाय सरकारावहाय BJP-निफ्राय RSS-निफ्राय जे CM जानाय बेखौ जोङो मिथिनो मोनो। जोङो बियो फैबाय थागोन समावहाय 1 नाम्बार PM हिसाबै दिनैहाय बिथाङा दिनै नाम्बाराव दङ। नरेंद्र मदि रिटायार जानायनि उनावब्ला जिरायनायनि उनावहाय बेखौ जागोन नुहुरो। आरो जोङो दिनैहाय नुहुरो जोंनि आसामनि CM हेमन्त बिश्व शर्मायाबो नाजागासिनो दङ। आरो BJP-निफ्राय जुदि जायोब्ला दिनैहाय जोङो नुनो हेमन्त बिश्व शर्माया दिनै जोंनि जे फैबाय थागोन माबाखौहाय जोङो प्राइम मिनिस्टार जागोनखौ जों नुहुरो। रायजो राजाफोर माब्रै होनोब्ला जोंनि गासै नर्थ इस्टआवनो गासै जोंनि 7टा स्टेटखौ लानानै आरो जोङो थांनाय जेरै डक्टर जे मनमोहन सिं बिथाङा जेरैहाय PM जाबोदों, जेरै बेंगल बेबायदि माखासे आरो पान्जाब बे मोननै मोनथाम बेबायदिनो केरेला बिदिनो 6-7 बिदिनो 10टासो स्टेट सापर्ट खालामनायजों लोगोसे बिथाङा बै समावहाय प्राइम मिनिस्टार मोनदों आसामनिफ्राय। दाबो 2 नाम्बाराव गोग्लैनानै दङ जोंनि एखेबारे बिथाङा जाम्पिं सासे मोख्रा बायदि बेबायदि एखेबारे जाम्पिं खालामनायखौ जों मोनो। बारनानै दिनैहाय 2 नाम्बाराव दङ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया PM-नि नाम्बारावहाय जे BJP सरकारनिफ्राय रायजो राजाफोर। दिनैहाय योगी आदित्यनाथ जायोब्ला जोंहा मा मुलाम्फा दङ आरो हेमन्त बिश्व शर्मा जायोब्ला जोंहा मा मुलाम्फा दङ। आरो जोङो 3 नम्बराव मोननो हायो रायजो राजाफोर ममता बेनार्जी। ममता बेनार्जीयाबो दिनैहाय गोबां जायगायावहाय तृणमूलखौहाय प्रसार खालामगासिनो दङ आरो बिथाङा सासे दाबिदार हिसाबैथार मानसिया सापर्ट खालामदों। ममता बेनार्जीया 3 नम्बराव दिनै PM महरै नाम्बाराव गोग्लैनानै दङ रायजो राजाफोर। आरो 4 नम्बराव जाहैबाय अरविंद केजरीवाल। दिनै बिथांखौ जोङो बयबो मिथियो, बयनिख्रुइ साबसिन बेस्ट इन्डियाननि सासे CM महरै जोङो मिथिनो मोनो। गासै पाब्लिकफोरखौ नायग्रा आरो गासै बे सोलोंथाइ बिफानावहाय बिथाङा दिनै सिरियास लाग्रा सासे मानसि हिसाबै जोङो गासै भारतबर्षआवनो आरो गुबुन हादरावबो मिथिहैजानाय। आरो बिथांनि दिनैहाय स्कुल कलेजफोरखौ डनाल्ड ट्राम्पनि जे बिसि बेबो नायफैलायनायखौ जोङो खौराङाव मिथिनो मोनबाय जानो हागौ गोबांथार मानसियानो, आरो गोबांथार मानसियानो बेबायदिनो मिथियोबाबो जानो हागौ। बिनि थाखायनो बे बाथ्राखौनो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय। आरो 1 नाम्बारावसो दङ राहुल गान्धी। राहुल गान्धीया 1 नम्बरावसो दिनैनि बेलायावहाय जानानै दङ। नेक्स्टआव बिथाङा 1 नाम्बारावबो डाइरेक्ट जाम्पिं जानानै फैनो हागौ। बियो राजनितिकनि खोथा। दिनै बिथांमोन जायोब्ला जोंहा मा मुलाम्फा दङ बे साबानि गेजेराव जायोब्ला। जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार जायोब्ला जोंहा गमामायैनो मुलाम्फा दङ नामा आसामनि थागिबि हिसाबै, बेखौहाय जोंहा मोनसे सोंथि फैयो। आरो सोर जायोब्ला जोंनि थाखाय मोनसे गेदेर मुलाम्फा, जोङो बेखौनो दिनैहाय सावरायगोन, गुसुंथारै सावरायनाय जागोन।
रायजो राजाफोर योगी आदित्यनाथ बियो जायोब्लाथ' सासे अहंखार सासे मानसि हिसाबै जोङो नुयो बियो खालि मोनसे बेराफारसेल' नायग्रा बेराफारसेल' बेबायदिनो सानग्रा खालि हिन्दु बादि हिसाबैहाय सासे RSS बादि हिसाबै बियो मोनसे सानग्रा आरो गावसिनि जे हारिफोरखौल' सानग्रा बेबायदि सासे सेल्फिश सासे CM महरै बिथाङा दिनै अहंखार हिसाबै ओंखारनाय सासे मानसि आरो बिथाङा दिनैहाय बेबायदि हिसाबै एखेबारे सिंगल सेल्फिश मानसि हिसाबै दिनै बेबायदि मानसिया जायोब्ला जोंनि बर' हारिया मोनसे गिथावथाव आरो बयनिफ्रायबो गिथावथावसिन होननानै जोङो मिथियोब्ला जोंनि आसामनिफ्राय हेमन्त बिश्व शर्माया जुदि PM जायोब्ला जोंहा गिथावथाव मानो होनोब्ला साननैसो जोंनि जे बड'लेण्ड मोननांगौ जोंनि फुल फ्लेजेड मोननांगौआ सिमांनिफ्राय सिमांसिन जागोन बे जुदि जायोब्ला माबानिफ्रायबो मा होनो योगी आदित्यनाथनिफ्रायबो बियो गाज्रिसिन जोंनि बर' हारिनि थाखाय जागोन रायजो राजाफोर ममता बेनार्जी जायोब्लाथ' जोंनि थाखाय माखासे मोजांबावसो होननानै जोङो साननो हायो मानो होनोब्ला बिथाङा दिनैहाय मुस्लिमफोरखौ मोजां मोनग्रा आरो गासै नर्थ इस्टनि मानसिफोरखौ मोजां मोनग्रा बेबायदि हिसाबैहाय मिलायनानै थानो हाग्रा बयखौबो बजबनानै लाग्रा सासे CM महरै दा दङ होननानै जोङो मिथिनो मोनो बिनि थाखायनो दिनै गोबांथार खैसार खालामनानै BJP मानसिफ्रा दिनै बोख्लायनो सानगासिनो दङ जोंनि थाखाय जोङो नुहुरो बेखौहाय 40% बेनिफिट जागोनखौ आरो 4 नम्बर जे अरविन्द केजरीवाल दानि जे दिल्लीनि CM हिसाबै जोङो मिथिनो मोनो बियो बयनिख्रुइबो बेस्ट CM महरै दङ रायजो राजाफोर दिनै बे जायोब्ला जोंहा खमावनो 80% डेभेलप जागोन आरो 80% जोंनि माबाखौबो जाहैगोन नुहुरो जोङो बड'लेण्डखौ जाहैगोन जों नुहुरो मानो होनोब्ला बियो गासै जे जाहा मेलाफोरखौहाय बियो मोनसे आयेनजों थाबायग्रा सासे अनफावरि बेबायदि सेन्टिमेन्टेल हिसाबै बियो दिनैहाय सासे CM जाबोनाय मोनसे राजनितिकआवहाय बियो फैनाय सासे गेदेर साख्रि जे इनकाम टेक्सआव मावनाय सासे मानसिमोन बियो बेखौ नागारनानै दिनैहाय मानसिफोरनि थाखाय जे गोबां CMफ्रा दिनैहाय बेबायदिनो प्राइभेट फ्लाइट दङ एर'प्लेनफोर दङ नाथाय बिथाङा दिनैहाय बेबायदि दामि गारि लानानै दामि न' लुख्रुबबायनानै दिनै बिथाङा राजनिति खालामाखै बिथाङा दिनै गावनि माखासे जे मोननांगौ जे टेक्सफोर सौहैयो बेनिफ्राय दिनैहाय माखासे बोराय बुरिफोरनो दिनैहाय बेबायदिनो टिट जात्रा बेबायदि खालामनाय आरो बेबायदिनो सोलोंथायावहाय गोख्रों महर लाबोनाय सासे CM महरै जोङो जानानै थानायखौ जोङो नुदों आरो मावबाय थानायखौ नुदों दा बिथांनि पार्टिया जौगानायनिफ्राय जौगासिनो दङ आरो दा गुजरातखौबो बिथांमोना दिनै कब्जा खालामनायनि थाखाय गोबां डक्टर उकिलफोरखौ लानानै दिनै बिथांमोनहा सेमिनार खुंगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना सरकार दायाब्लाबो मुथा मुथि 40% गुजरातआवबो कब्जा खालामगोन दिनै गोबांथार फट' दिन्थिदों दिनै गोबांथार मानसिफोरा बुङो मडेल स्टेट होननानै गुजरातआ मडेल जायाखै दिनैबो बिथांमोना गोबांथार दुखु खस्थ' जानानै दङ सासे नर्माल फेन गंनै गंथाम सालायग्रा मानसिफ्रानो 4000 5000 दिनै कारेन्ट बिल फैयो होननानै बेबायदिनो रेपर्ट होनायखौ जोङो साननैसोनि सिगां जोङो मिथिनो मोन्दों रायजो राजाफोर बिनि थाखायनो गोबांथार पाब्लिकफ्रा साधारन मानसिफ्रा दिनैहाय गुजरात बेबायदि माबाखौहाय दिनैहाय BJPखौ दुखु मोननानै दङ नरेन्द्र मदिखौहाय बै समावहाय 15 लाख होगोन आरो मोजांनि थाखाय सोलायनायनि थाखाय बिथांमोनहा BJPखौहाय जरदार खालामदोंमोन रायजो राजाफोर बिनि थाखायनो दिनैहाय दुखु मोननायनि गेजेरजों अरविन्द केजरीवालखौहाय गुजरातआवबो जोङो सापर्ट खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों दिनै अरविन्द केजरीवाल जायोब्ला जोंहा बिराद मोजां दिनैहाय राहुल गान्धी जायोब्ला जोंहा लाबबो गैया लसबो गैया मानो होनोब्ला जोंहा 60% लस 40% लाब जाहैगोन बिथाङा सासे जिबौ उद बायदि लेजि बेबायदि मानसि हिसाबै एकथुब्लाबो बेनो बेबायदि हिसाबै जोङो कंग्रेसखौ जोङो नुहुरो राहुल गान्धी जायोब्ला जोंहा लसखौ नुहुरो रायजो राजाफोर दिनै नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर सोर नेक्स्टआवहाय जोंनि PM जायोब्ला जोंनि थाखाय मुलाम्फा
बेखौनो नोंथांमोननि गेजेराव ओरैनो लाम साम आङो आंनि जे व्यक्तिगत मोनदांनायजों आंनि जे नलेजजोंहाय आंनि गियानजों नोंथांमोननि गेजेरावहाय आङो शेयार खालामनाया बेनो रायजो राजाफोर आङो मोनहरो 1 नाम्बार हिसाबै जोंनि बर' हारिनि थाखाय मुलाम्फा जागोन बिथांमोननि गेजेरावहाय जुदि PM जायोब्ला अरबिन्द केजरिवाल जायोब्ला बेस्ट सोलोंथायावनो होन गासै साधारन रायजो राजाफोरनि सायावनो होन नोंथांमोना स्टाडि खालाम आरो सबसे जोंनि थाखाय गाज्रिसिन बर' हारिनि थाखाय जागोन होननानै बुङोब्ला डक्टर हेमन्त बिश्व शर्माया PM जायोब्ला जोंनि थाखाय गाज्रिसिन जागोनखौ नुहुरो आरो रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'बाय जै बर' हारिनि जै